खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि अनसायगिरि नोंथांमोनखौ बे समाव गिबि गिबियावनो बरायग्रोबाय। बे समाव दं आङो उदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमा लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादजों हेफाजाबजों उदालगुरि जिल्ला बर' बिमा गौथुमा गोलाव हानजा सुरनाय बा सुबुं सांग्रांथि हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि गुबै थांखियानो जादों ड्राग्स जौ जुवा बायदिसिनानिफ्राय जानगाराव थानानै बेफोरनि जानगाराव थानांगौनि थाखाय सुबुं सांग्रांथिनि थाखाय बर' बिमा गौथुमा बे समाव गोलाव हानजा सुरनाय रेलि हाबाफारि लानायखौ जों नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला मावख'निफ्राय जागायनानै उदालगुरि गलमा सकसिम बे हानजा सुरनाय गोलाव हानजा सुरनाय हाबाफारिखौ बिथांमोना लादों। लोगोसे आं बे समाव बर' बिमा गौथुमनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय फंनैसो जों बाथ्रा मिथिना लानि बे समाव। बर' बिमा गौथुमनि सासे दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों बे समाव मिथिनो लुबैगोन मा बुंगोन बे समाव दिनै बर' बिमा गौथुमा सुबुं सांग्रांथिनि फारसे लानानै नोंथांमोना गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि लादों मा बुंगोन बे समाव? दिनैनि बे आर्टिफिशियेल इंटेलिजेंसनि जुगाव बा डिजिटेलाइजेशननि जुगाव जोङो ससियेल मिडियायाव जों गासैबो सुबुंफोरा जों मुखुब थायो। दा जोङो ससियेल मिडियाखौ गोबांखिनि मानसिफ्रा मोजाङै बाहायो, माखासेया जों गाज्रि बाहायो। दा दिनैनि जोंनि समाव जोङो गुबुनखौ जों बुंनो थाङा जोंनि बर' समाजाव जोंनि बर' लाइमोनफोरा आरो बर' आइजोफोरा बेबायदि ससियेल मिडियानि गाज्रि बिथिंखौ बाहायनानै गाव गावनि जिउखौ सिलिंखार खालामना लानाय, गथ' गथायखौ जों नस्थ' खालामना लानाय, समाजनि हेंथा बेबायदि जानाय जों नुनो मोनदों। दा बेनिखाय बेफोरबायदि माखासे हेंथा समाजारि खामानि जेरै ससियेल मिडियाफ्राव रिल्स बानायनानै गोबांखिनि बिदि न'खरनि आरो गावनि जिउखौ नस्थ' खालामना लानाय, खैफोदाव खोलैनानै लानाय आरो माखासे बिदिनो जौ जुवा बाहायनाय, ड्राग्स बाहायनाय बेबायदि गासै समाजारि हेंथा खामानिफोरखौ जोङो फोसाबनायनि थांखियै आरो बेफोरनि अनगायै जोङो सांग्रांथि लाबोनो थांखियै बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव आरो मददआव दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लादों। माखासे बिथिङाव बर' बिमा गौथुमा उननि समाव बेनिफ्राय आरो गोबां हाबाफारि लाबावगोन नामा? जाहाथे गोबां आइजो हाबा जानाय आइजोफोरा गोबां अरजाथावै बायदिसिना भिडिअनि गेजेरजों गावखौनो फोसावनायखौ नोंथाङा मा बुंगोन? दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा जोनोम जानायनिफ्राय समाजनि गासै बिथिंखौनो लानानै खामानि मावबाय थादों। समाजारि हेंथा खामानिखौनो होन, जौ जुवा बाहायनायखौ बन्द' खालामनायखौ बा जायखिजाया समाजारि हेंथा खामानिखौ बन्द' खालामनो थाखाय बिथांमोना खामानि मावबाय थादों। बेजों लोगोसे जों स्पेसियेलि आइजोफोरखौ लानानै जोङो खामानि मावनो, आइजोफोरनि सायाव जों सांग्रांथि लाबोनो होननानै दिनै बर' बिमा गौथुमा नाजादों। दा बेनिखाय उननि समाव बर' बिमा गौथुमा बेफोर गासैबो हेंथा समाजारि खामानिफोरखौ फोसाबनो, बेफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो खामानिखौ मावबाय थागोन। जेसेबां जोंनि समाजाव बिदि गाज्रि जाथायफोरा सोलिबाय थागोन बेफोरनि थाखाय जोङो खामानिखौ जों मावबाय थागोन। गोख्रों गोख्रों जों खामानिफोरखौ मावबाय थागोन। दिनैनि बे गिबि आगान आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानो जे जोंनि गेजेराव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो गोग्गो सोलोंथाइ मोनैनि थाखायनो जोंनि बर' बिमाफोरा गथ' गथाय गारनानै, न'खर गारनानै सोरबा हौवाजों नांखारनाय बा जोंनि बर' बिफाफोरा, बर' हौवाफोरा हाबा जानाय हिनजावफोरखौ लाना थांनाय, न'खरफोरखौ खहा खालामना लानानै सिलिंखार खालामना लानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखाय दिनै हाबाफारिनि गेजेरजों आरो इयुनाव गोबां बिदि हाबाफारि लाबावनायनि गेजेरजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जों गोग्गो सोलोंथाइ होनो आरो जोंनि बर' बिमाफोरखौ जोङो सांग्रांथि लाबोनो जों नाजागोन। उन्दै समाव उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामोब्ला आरो गोग्गो सोलोंथाइखौ जोंनि गथ'फ्रा, जोंनि लाइमोनफोरा मोनोब्ला जोंनि बर' आइजोफोरा निसय बेबायदि गाज्रि खामानिफ्राव, गाज्रि समाजारि हेंथा खामानिफ्राव गोजानाव थानानै गावनि गथ' गथायफोरखौ मोजां सोलोंथाइ लाहोनायाव आरो समाजनि न'खर दानायाव मदद खालामगोन आरो जौगालांगोन आं सानो। लाइमोन सेंग्राफोरनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? माखासे लाइमोन सेंग्राफोरनि दिनैनि समाव जोंहा हादर हिसाबै जों नायब्ला भारतआव जोंहा लाइमोनफोरा गोबांखिनि जौखोन्दो जोंहा दङ। दा लाइमोनफोरखौ लानानैनो जोंनि समाजा आरो जों लाइमोनफोरखौ आसा खालामनानैनो बा लाइमोनफोरखौ लानानैनो जोंनि इयुना दाजागोन होननानै बुङो। दिनैनि प्रेसिडेन्टआ गाबोननि हादर दैदेनगिरि। दा बेनिखाय दिनैनि बे आर्टिफिशियेल इंटेलिजेन्सनि जुगाव जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गाव गावखौनो जोङो ससियेल मिडियायाव मोजाङै बाहायनानै गावनि जिउखौ दाना लानो मोजां खाबु दङ। दिनै ससियेल मिडिया जा फेसबुक, इउटुब बा वाट्सएप बायदि जिखुनु जाया ससियेल मिडियानि गेजेरजों मोजाङै जुदि बाहायोब्ला, गोग्गोयै बिथिङै बाहायोब्ला बेफोरनिफ्राय गोबाङानो मुलाम्फा जानायखौ जों नुनो मोनो आरो गोबाङानो बिदिनो जिउखौ दागासिनो दं। सोरबा फुल टाइम केरियार बा सोरबा पार्ट टाइम बेबायदि केरियारखौ दाना लादों। नाथाय जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां समाव बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानानै गाज्रि बिथिङैसो बांसिन बाहायनायखौ जों नुनो मोनो ससियेल मिडियायाव। दा बेनिखाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों आङो
बर' बिमा गौथुमनि जानानै बेखौनो आङो मेसेज हरनो सानदों जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथांमोना फरायनायाव गोसो हो ससियेल मिडियाखौ बाहायोब्ला मोजां बिथिङै बाहायथों जाहाथे गावनि जिउखौ दानानै लानो हायो गाज्रि बिदि बाहायनानै समखौ ओरैनो हगारहरालासे गावनि जिउखौ नस्थ' खालामनानै लाथों जोंनि दिनै मुगाया बुहुमा गोबांखिनि जौगाबाय आरो बे जौगानायाव समानै आवगायफानोब्ला ससियेल मिडियाखौ बाहायालासिनो जोङो जानोबो हानाय नङा मानोना जोंनि गासैबो खामानिफ्रा दिनै मबाइलाव जायो ससियेल मिडियानि गेजेरजों बा हमना ला बिदि डिजिटेलाइजेसननि गेजेरजों दा बेनिखाय बेफोर गासैबो बेबायदि जुगाव जोङो जोंनि खामानिफोरखौ जोङो सम मथे मावलांनो आरो गाव गावनि सोलोंथाइखौ गाव गावनि खामानिखौ गोसो होनानै मावनो थाखाय आं खावलायदों नङाब्ला उननि समाव जोङो बेबायदि मुगाजों गोरोबफानो हायाव जों गावनि जिउखौ जोङो नस्थ' खालामनानै लायोबा खहा खालामनानै लायोब्ला गाव गावनो जोङो दानांगोन दा बेनिखायनो लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायनायफोरा फरायबाय थाथों जायफ्रा खामानियाव मुखुब जानानै दं बिथांमोना मोजाङै खामानिखौ मावबाय थादों आरो ससियेल मिडियाखौ एसे गोग्गो बिथिङै बाहायथों दा बेखौनो आङो मेसेज खालामनो सानदों जोबनायाव बर' बिमाफोरखौ मा खावलायगोन जोङो बर' बिमा गौथुमनि सासे आङो सेन्ट्रेलनि कर्भेन्टर हिसाबै आं बेखौनो मेसेजखौ होनो सानो जोंनि बर' बिमाफोरा जायफोरा दिनै बेबायदि ससियेल मिडियाखौ बाहायनानै न'खरखौ गाव गावनि गथ' गथायफोरखौ नागारनानै गावनि जिउखौ नस्थ' खालामना लादों बिथांमोना जाहाथे बेफोरखौ नागारनानै गाव गावनि गथ'फोरखौ मोजाङै गियान होनायावहा समखौ बाहायो बेखौ आं खावलायनो सानदों बर' बिमा हिसाबै जोङो ओरैनो जों बर' बिमा होनना बुङालासिनो जाहाथे मुलुगाव जों समाजाव गावखौ मोजाङै सिनायथि होनो हायो जोंनि बर' बिमाफ्रा जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ लाहोनायाव आरो न'खरखौ मोजां सामलायलांनायाव लोगोसे हारिनि समाजनि मोजां खामानि मावलांनायाव बाहागो लायो आं बेखौ खावलायो गाव गावखौ ससियेल मिडियाफ्राव रिल्स बानायनायाव सर्ट भिडिअ बानायनानै गाव गावखौ ओरैनो ससियेल मिडियाआव दिन्थिफुंबाय थायालासेनो गाव गावनि देहा सोलेरखौ रायजो मानसिफोरनि सिगाङाव दिन्थिफुंबाय थायालासेनो माबोरै आं गावनि गथ'खौ मोजां गियान होनो हागोन माबोरै आं गावनि गथ'खौ सासे गोग्गो जिउ राहा दानानै होनो हागोन न'खरफ्रा माबोरै सुखु गोजोन खालामनो हागोन बेबायदिफोरखौ जाहाथे गोसो होनानै खामानि मावो बेखौ आं खावलायनो सानदों मानोना गंसे न'खरा आइजोनि थाखायनो सिलिंखारबो जायो आइजोनि थाखायनो जौगायो दा बेनिखायनो सासे आइजोआ जाहाथे गाव गावनि न'खरखौ जौगाहोनायाव गाव गावनि जिउखौ सुखु गोजोन खालामनायाव न'खर संसारखौ मोजां दालांनायाव जाहाथे हाबा मावो आं बेखौ खावलायनो सानदों बेबायदि गासै गाज्रि रिल्स बाहायनायफोर बा गथ' गथायफोरखौबो बेबायदि बाहायनायफोरनिफ्राय अब्लानोसो होबथानो हागोन जुदि गाव गावनो जोङो मोजां लामायाव आगान साबायखर थाबाय लादों बे हाबाफारिनि गेजेरजों माखासे लाइमोन सेंग्रा सिख्ला लोगोसे बर' बिमाफोरा माखासे सांग्रांथि फैयो बेनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों लोगोसे बे सांग्रांथि रेलिनि गेजेरजों बिथांमोननि जाहाथे जा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिथांमोना गाज्रि मुवा बेसाद बा गाज्रि आखल आखुनिफ्राय जानगाराव थानानै मोजां फारसे गोजौ फारसे आवगायलांगोनखौ जों आसा खालामो बड'लेण्ड रादाबनिफ्राय आं करिना बर' गोजोन्थों खुलुमबाय बिमा गौथुम थांना थाथों समाज बेरेखा हाबाफारिया गोजान जाथों समाज बेरेखा हाबाफारिया गोजान जाथों जोंनो नांगौ गोग्गो समाज जोंनो नांगौ गोग्गो समाज जौ जुवानिफ्राय गोजानाव था जौ जुवानिफ्राय गोजानाव था आयेन बेरेखा हाबाफारिनिफ्राय गोजानाव था आयेन बेरेखा हाबाफारिनिफ्राय गोजानाव था उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों गनाया उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द' खालामनांगौ लांखारनायखौ बन्द' खालामनांगौ आइजोफोरनि सायाव इनाय हिंसायारि जाथायखौ बन्द' खालामनांगौ We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर' बिमा गौथुम long live बर' बिमा गौथुम long live बे हाबाफारियाव बाहागो लानाय साफ्रोमबो जोंनि बर' बिमा गौथुमनि दैदेनगिरि बिबानगिरि गुबुन गुबुन स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि आरो लोगोसे एबसुजों अर्गानाइज खालामनाय आरो बर' बिमा गौथुमनि लिडारशिपआव दिनैनि बे हाबाफारिखौ जे दैदेननाय बेयाव बाहागो लानाय गासै जोंनि आइजो आरो फरायसा फरायसुलि बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों एबसुनि बिबानगिरि बेयाव मिरुनि नेहाथारि आनन्द दैमारि जिल्लानि आफादगिरि कर्नेलियास दैमारि गाहाय नेहाथारि बाबुल बर' आरो लोगो आफादगिरि एडभाइजार आनसलिक कमिटिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि साफ्रोमनिसिमबो
मेहेरगोनां आरो ओंथि गोनाङै बे हाबाफारि जाफुंसारनायनि आङो गाहाम हामलायनायखौ बावबाय। जों बयबो मिथिगौ बर' बिमा गौथुमा दिनै दाजेननायनि उनाव मोनसे गोख्रों आरो शक्तिशाली दिनै हाबाफारि लाबाय। जिहेतु आमार এটা सोशल एवारनेस आरो समाज বিৰোধী বেআইনী কাৰ্যকলাপৰ ওপৰত প্ৰতিৰোধ কৰিবলৈ ইয়াৰ প্ৰতিবাদত আমি আজি ইয়াত উপস্থিত হৈছোঁ আৰু ইয়াৰ কাৰণে সমগ্ৰ অসমত অসমবাসীয়ে গম পাব লাগে, অসম চৰকাৰ বিটিআৰ চৰকাৰে গম পাব লাগে যে এপছুৰ নেতৃত্বত আৰু বড়ো মাদাৰ এছ'চিয়েশ্যন আমি যৌথভাৱে বড়ো মাদাৰ এছ'চিয়েশ্যনৰ যি এটা বৃহৎ যি পদক্ষেপ সমগ্ৰ অসমত কোকৰাঝাৰ, চিৰাং, বাক্সা, ওদালগুৰি, तामुलपुर, शनितपुर, बिश्वनाथ जेराव जेसेबां बर' बिमा गौथुम दानानै जों लाबाय बे जिल्लाफोराव जिल्लानि नेतृत्वआव मिरु आफादनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव जोङो बे रेलिखौ खालामदों। गोलाव समनिफ्राय थांखि लानाय दङमोन जे मोनसे गोख्रों हाबाफारि जानांगौ आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि जि समाज बेरेखा हाबाफारि जेखौ जोङो दिनै रेइज खालामबाय जे उन्दै बैसोआव हाबा जानाय অসম চৰকাৰে ইয়াৰ ওপৰত আইন প্ৰণয়ন কৰিছে, প্ৰতিৰোধ কৰিবলৈ কাম কৰি আছে। তৎসত্ত্বেও সমাজত এতিয়াও মানে বাল্য বিবাহ, চাইল্ড মেৰেজ চোকে কোণে চলি আছে আৰু এইটো আমি নিষেধ কৰিব লাগিব, যিহেতু ইয়াৰ দ্বাৰা সমাজ ধ্বংস হয়, অৰ্থনৈতিক বেয়া অৱস্থালৈ যায়, আমাৰ যি মানসিক আৰু শাৰীৰিক সেইটো মানে বেয়া অৱস্থাত যায় আৰু ইয়াৰ কাৰণে আমি বিভিন্ন বেমাৰত ভুগিব লগা হয়। 2 নম্বৰ কথাটো হ'ল মানে যি ইলিগেল ড্ৰাগছ, বেআইনী যি ড্ৰাগছ এতিয়া যি চলি আছে আৰু এই ড্ৰাগছৰ কাৰণে যথেষ্ট আমাৰ ল'ৰা ছোৱালী ধ্বংস মুখত মানে পৰিবলৈ বাধ্য হৈছে আৰু এই ড্ৰাগছ যেতিয়ালৈকে বন্ধ নহয় সমাজ কেতিয়ালৈকে সুস্থ নহ'ব। तो बेनिखायनो ड्राग्सखौ बन्द खालामनायनि थाखाय जों दाबि दैखांदों। बेनि उनाव मानसि लांखारनाय हिउमेन नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।